धर्मनगर बाजार बेरायनाय दिनैखाय नाय दं दे थाङै दङ टाबाव टुक फायजाक कुमन साइबो कुमन सालों के अब है गाड़ी गुरा एकदम जाम नगरनि बाजार बार ओमफ्राय नरन किसा बाजाराव बेरायफुंनाय नाय दं दे नायदे तब ओमफ्राय बाजार सफायजाक थायो बाजार थायो सफायखा ओमफ्राय जेराव गोबां मा दङ नायदे ओमफ्राय आं तामरक लानायाव नाय सानाय Dandet. Salo se pai tong ang tin. Tabang kai Kali Mandir bese kang pai shopai ka. Ke ojang jang thang nai. Kang ke tora. Thank you. Laran amin tatani. Oh, gori nai mar jahai nai be amar jahai दाम सानसे मानिसे ला दे आंखाय थाइका थाबो जां थां दङ नोंके गुदुं ना ओके चाय पे के माले सिनाय न रबाय 150 नाय दे 150 बंद करो हाथ जोड़ के मैं 150 खबर ठग गया आप किधर एकदम बुइबां मानि नाय दे बसु बुइ खाबां आंखाय आइसक्रिम चाय से बेरे दङ बाजार Jangbo ri rok phalo oमफ्राय jangbo dokan dङ नाय दं दे फुनंनाय नाय दं सिउ सुकुम जेला माने रक लाय पैका ताबं गाय थांनो नाय दङ ओमफ्राय बेकायसे पाइलाखा ओमफ्राय गरि नाय माने ओमफ्राय तो दाम गथक दिया अबनि बागै ओमफ्राय ताबं गाय थां दङ बोखनाय रक राजाय पैका ओमफ्राय थां दङ सादुं रक दङ गोबां सादुं रक दं माने बागै बिसि भिडिअ रक खालायमाय आंके बाजाराव बा तासाना बरक गोबां मा दङ ओमफ्राय अबनि बागै भिडिअ रक खालायनाय आं थाङा ओमफ्राय न'आव थाङै वाइसन मालायसिनो फायसा पैका लेंमाने एकदम भिडिअ रक खालायनो मोनसैया थाखा लेंमाने ओमफ्राय नारक भिडिअ जान कुन पाइतो जे आं के दाल किसे पाइतो बुका ओमफ्राय मुइरि मिल कैसा पाइतो बुका ओमफ्राय आंगुर किसा जानानै पाइतो बुका ओमफ्राय किसा सुइ सानता बनके तेसु भिडिअ रक ओइ आंगुर किसा तो फिमेनो बनो सुइ सासिनाय ओमफ्राय ताइ भिडिअ लग दिया नाय फुंनाव था ओमफ्राय जासानाय जाजागोन के लाइक शेयर सब्सक्राइब खालाम ओमफ्राय गोदान भिडिअ थाइके मालायफिनाय गोदान भिडिअ नायनो बागै सब्सक्राइब खालामबाय दं दे नोंसोरनो जतन हामबाय।